खुलुमबाय बाथौ बिबुंसार नायगिरि साफ्रोमनिसिमबो गोथार मंगलबारनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिहरबाय। दिनै बाथौ धोरोमारि सावरायनाय बे हाबाफारिखौ जोङो जागायनो सानबाय। दिनै स्पेसियेलि लाइमोनफोरखौ लानानै जोङो दिनै सावरायनो नागिरदों। दिनै बे सावरायनाय हाबाफारियाव जों आलासि हांख्रायना लाबोदों। आं आलासिखौ गिबियावनो सिनायथि होग्रोनो सानबाय। जोंनि गेजेराव सफैनो हादों 920 नं सारागुरि गुदि फरायसालिनि फोरोंगिरि धनेस्वर दैमारि बिथांखौ गावनि सिनायथिनि थाखाय खावलायबाय। लोगोसे बिथांखौ बरायना लानाय जाबाय। आरो नैथियाव आङो सिनायथि होनो नागिरदों भैरबकुन्द गुदि फरायसालिनि फोरोंगिरि भबेन बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथिनि थाखाय खावलायबाय। लोगोसे बिथांखौ बरायना लानाय जाबाय। थामथियाव आं सिनायथि होनो नागिरदों गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट मुस्रि सार्जन बसुमतारी बिथांखौ गावनि सिनायथि होनो थाखाय खावलायबाय। लोगोसे बिथांखौ बरायनाय जाबाय। दा जोङो दिनै लाइमोनफोरखौ लानानै जों सावरायनो नागिरदों। बेयावहाय गिबियावनो आङो खेंफोरथि लाग्रोनो सानबाय। दा बिथांमोननो जों आयदा हरखादोंमोन। बे आयदानि सायावनो आं खेंफोरथि होनो खावलायनो सानबाय। मुस्रि धनेस्वर दैमारि बिथांखौ बे आयदानि सायाव बाथौ धोरोमारि लाइमोनफोरा गावखौ गोजोर खालामनांगौ बिनि सायाव आं खेंफोरथि होनो थाखाय खावलायनाय। फिन खुलुमफिनबाय। दा दिनै जा आयदा होदों आंनो बे आयदानि सायाव आं फंनैसो बुंनो थाखाय आखायाव लाबाय। दा बे आयदाया जाहैदों बाथौ धोरोमारि लाइमोनफोरा गावखौ माबोरै गावखौ गोजोर खालामनो। दा लाइमोनफोरा दिनै दा जोङो नुनो मोनो जे गोबां लाइमोनफोरानो माखासे बिथिङाव गावखौनो फैलार होननानै साननानै लायो आरो माखासे बिथिङाव जोङो जाफुंनायखौ जों नुनो मोना। दा बेयाव जोङो लाइमोनफोरा गावखौ गोजोर खालामनोब्ला गिबियाव जोङो धोरोमनि दहाय लानांगोन। धोरोमनि दहाय होनोब्ला जोङो सिजौआरि गियाना बिनियाव थाथारनांगोन। सिजौआरि गियाननि गेजेरजों जोङो माखासे आखल आखु दानाय गियान सोलोंनाय बेफोरखौ जों मोनथिनो हायो। दा लाइमोन होनोब्ला जोङो जोंनि समाजनि मोनसे सुथि गोनां बाहागोखौनो जों बुजियो। जाय लाइमोनफोरा इयुन जेनेरेसननि थाखाय बा उननि समाज दानायाव गोबां गोहोम खोख्लैयो। दा जोंहा माखासे फैलार जानायनिबो गोबां जाहोन थायो। बे जाहोननि गेजेराव माखासे सुथुर रिपु होननानै बुंनाय जायो। जों लाइमोननि समाव जोङो माखासे सुथुरफोर जों मोगा मोगि जायो। बेफोर सुथुरफोरा जाहैबाय जोंनि गावनि लोगोसेनो थाफायो। जायखौ जोङो रिपु होननानै बुङो। बे मोनबा सुथुरफोरानो जाहैबाय हास्थायनाय, रागा, लब, मुहिनाय आरो अहं। बे मोनबा रिपुखौ जोङो दमन खालामनो हायाब्ला आरो बे मोनबा सुथुरफोरखौ जोङो दमन खालामनानै गावनि जिउ दानायाव जोङो सिगां फारसे आवगायनो हायाब्ला जोङो जेरावबो जाफुंसार जानो हाया। जेरै रागाया जोंखौ फोजोबस्रांहोयो, लबा जोंखौ आन्दायहोयो आरो मुहिनाया जोंखौ बावगोमाहोयो। दा बेफोरबायदिनो माखासे मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो थांखिसिम सहैहोनो हाहैया। दा बे बिथिङाव जोङो माखासे बाथौ धोरोमारि लाइमोनफोरा गावखौ गोजोर खालामनोब्ला जोङो नैथियाव गावनि सायाव फोथायनाय थानांगोन। गावखौ सिनाय रोंनांगोन। मानोना जाय गावखौ हेफाजाब खालामो बेखौ अबंलावरियाबो अनो होननाय मोनसे बाथ्रा दङ। बेनिखायनो जोङो गावखौनो फोथायनांगोन। गाव जे माबा मोनसे मावनो हाथारगोन, गाव जे जिबनाव माबा मोनसे जानो हाथारगोन, बेफोरबायदि फोथायनाय जोंनि गेजेराव थानांगोन। थामथियाव गावनि जिउखौ जोङो अननो रोंनांगोन, मोजां मोननो रोंनांगोन। दिनै माखासे लाइमोनफोरखौ नुदों सोरबाया गोबां जेंना जेंगोना थायोब्ला गावनि जिउखौ फोजोबना लानाय। बेफोर माने समाजनि बेरेखा आरो बेसेन गोनां जिबनखौ आद्रियै खहा खालामना लानाय। बिनिखायनो बेयाव जोङो साफ्रोमबो नोजोर होनांगोन जे
गावनि जिउखौ अननो बा मोजां मोननो सोलोंनांगोन। मानोना जोंनि जिउआ आगोमा, बेसेन गोसा, जायखौ जों रां रुफाजों सुनो हाया। बिनि उनाव गावनि जिउखौ जोङो गोजोनै दैदेनलांनो थाखाय लाइमोन समावनो गोबां बायदि रोखोमनि जेंना फैयाथों मानो नाजाथाबनायनि गेजेरजों आवगायलांनो थाखाय गावखौ थियारि खालामनो नांगोन। खारन जों साफ्रोमबो माबेबा नङा माबेबा मोनसे बिथिङाव पारफेक्ट जानो हानाय गुनफोरखौ इसोरा जोंनो होखादों आरो बेफोर गाव माबे बिथिङाव पारफेक्ट जानो हागोन, माबे बिथिङाव गावखौ थि गायसनलांनो हागोन, बे बिथिङावनो जों गावखौ थियारि खालामना लानांगोन। जोङो थांना थानायाव गोजोन जिउ दैदेनलांनोब्ला जोङो सोलोंनाय समावनो, लाइमोन समावनो जोङो गोबां नाजाथाबनायनि गेजेरजों, खस्थ'नि गेजेरजों गावनि जिउखौ दाफुंलांनो जोङो नाजानांगोन। बे गावनि जिउखौ गोजोनै दैदेनलांनो थाखाय जोङो गोबां बिथिंफोर दङ, जाय बिथिंफोरा गावनि जिउखौ इयुनाव आलो गोजोन, सुखु गोजोन जिउ दैदेननायाव हेफाजाब खालामो। जेरै मोजां फरायनानै जोङो फरायनायाव जायफ्रा इन्टारेस्ट गोनां, मोजां फरायनानै गेदेर गेदेर अफिसार बायदि मोजां साख्रि लानानै जोङो जोंनि जिउखौ दैदेनलांनो हायो। आरो बिनि अनगायैबो जायफ्रा फरायनायाव हाया, बिनि अनगायैबो गोबां बिथिंफोर दङ, जेरै मोजां गेलेग्रा जानानै, मोजां मेथाइ खनग्रा जानानै, मोजां मोसाग्रा जानानै गावनि जिउखौ गोजोनै दैदेनलांनो हायो। मोजां सासे फालांगिरि जानानै, मोजां सासे इलेक्ट्रिसियान जानानै बा मोजां सासे मेकानिक जानानै बायदि बिथिङाव जों गावखौ थियारि खालामनानै इयुन जिउखौ जोङो मोजाङै दैदेनलांनो थाखाय। दा गोबां खामानिफोर दङ, फिसा बिला खामानि, जायखौ जोङो बर' हारिया माखासे खामानिफोरखौ दिनैसिम मावनाय जों नुनो मोनाखै माखासे लाइमोनफोरखौ। नाथाय बे खामानिफोराव गोबां रां रुफा आरजिनानै न'खर दैदेननो हानाय, गावखौ गोजोर खालामनो हानाय राहाफोर दङ। बिब्दि हिसाबै जोङो जि सुग्रा दर्जिफोर, खानाय सिनग्रा, बिनि अनगायैबो न' बानायग्रा मिस्ट्रि, दंफांनि मिस्ट्रि आरो गेदेर दखानफोर होनानै हलसेलार दखान बायदिफोर होनानैबो जोङो गावनि जि जिउ खुंनायनि राहा जों बेखौ खालामनानै लानो हायो। बिनि अनगायैबो जायहा गोबां हा हु दङ, बिथांमोना सासे मोजां आबादारि जानानै बा गेदेर गेदेर बागान खालामनानै, जेरै साहा बागान, गय बागान, फाथै बागान, कमला बागान, कागजि बागान, थालिर बागान, आनारस बागान बायदिसिना बागानफोरखौ जोङो खालामनानै गावखौ जोङो गोजोर खालामनो हायो। बिनि अनगायैबो माखासे जिब जुनार फिसिनाय, जेरै मोसौ फिसिनाय, बोरमा फिसिनाय, अमा फिसिनाय, ना फिसिनाय, हांसो फिसिनाय, दाउ फिसिनाय बायदि बायदि बिथिङाव जोङो गाव जि बिथिङाव गाव इन्टारेस्टेड माने गोसो गोनां, बे बिथिङाव गावखौ मुखुब खालामनानै गावखौ जोङो गोजोर खालामनो हायो। बिनि उनाव जों लाइमोनफ्रा माबे मोजां माबे गाज्रि बेखौबो मोजाङै मोनथिनो, सिनायनो आरो बिजिरनो नाजानांगोन। गाज्रि खामानि, गाज्रि जानाय लोंनाय, जेरै जायखौ जायोब्ला लोङोब्ला लाइमोनफोरनि गुफुं देहाया नोरजिया जायो, जाय खामानिखौ मावोब्ला जोंनि गोसोआरि, आखुआरि, समाजारि बा न'खरारि जौगाथाया खहा जालाङो, बिब्दि माखासे खामानिफोरखौ जोङो जेब्लायबो मावनो नाङा। बेखायनो बुंदों, बाथ्रायाव दङ, जाय मोजां खामानि गोसो गैयाब्लाबो जों मावनो नाजानांगोन आरो जाय गाज्रि खामानि गोसो जाब्लाबो जोङो मावनो नाङा। दा बेफोरबायदि साफ्रोमबो लाइमोनफोरा जानो नाजायोब्ला जोङो गावखौ गोजोर खालामनो हागोन आरो गाव खुसि संसारखौ जों जानो हागोन। एसेनोसै। साबायखर थाबाय बिथांनिसिम, जे बाथौ धोरोमारि लाइमोनफोरा गावखौ गोजोर खालामनांगौ, बिनि सायाव बिथाङा गुवारै खेंफोरथि होबाय, बिनि थाखाय साबायखर बावबाय। आं नैथियाव खेंफोरथि लानो सानदों। आयदायानो जाबाय बाथौ धोरोमारि लाइमोनफोरा दुलाराय बर' हारियाव बाथौ धोरोमनि बागै रोखा फोसाबथाय लाबोनांगौ। आं बिनि सायाव
खेंफोरथि होनो थाखाय आङो नोंथां भबेन बसुमतारीखौ खावलायनाय जाबाय। खुलुमबाय। सिगांग्रो बाथौ बिबुंसारनि नायगिरि आरो लोगोसे दिनैनि बे सावरायनाय हाबाफारिखौ दैदेननाय जोंहा मानव गेदेर नोलबारि बिया बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिनु बसुमतारी बिथांनिसिम आं बे सावरायनायाव हेफाजाब होनायखाय आं बिथांमोननिसिम साबायखर बावहरनाय थाबाय। दा जोंहा आयदा बायदि आंनो हरदों बाथौ धोरोमारि लाइमोनफोरा दुलाराय बर' हारियाव बाथौ धोरोमनि बागै रोखा फोसाबथाय लाबोनांगौ। दा बेवहा जोंहा बर' हारि हिसाबै जोंहा आयदा बायदियै आं मोनद' पइन्टस बनायनानै लादों। जेनेबा बे आयदायावहा सावरायनो सानदों। जेनेबा राव, हारिमु, कालसार आरो जानाय हुदा, सोलोंथाइ, खामानि आरो धोरोम। बे मोनद' आयदाखौ लानानै आं बर' हारिमुनि सायावहा बर' हारिनि बाथौ धोरोमारि लाइमोनफ्रा मा मावनांगौ बेखौ आरो माब्रै जानांगौ, फोसाबथायनायखौ माब्रै लाबोनांगौ बेनि सायाव आं बुंनो सानदों। दा सिगांग्रो आं बेखौ बुंना लाग्रोनो सानदों। जेनेबा लाइमोनफोरा बाथ्रायाव दं धोर्ज गुन थानाय सुबुङा जिउआव जायखौ जानो नागिरो बेखौनो जानो हायो। आरो मानो लाइमोनफ्रा जिउआव जेबो मुवा मावनो हायै गैया। मावनो गोसो जायोब्ला मावनो हायो लाइमोन समाव। बेखौनो थिग बिदिनो राव, जोंनि बर' हारिनि बे रावखौ फोथांना लाखिनाय एरिनायावहा जोङो बर' लाइमोनफोरनि गोबां मावनो गोनां खामानि दं। जेरै जोंनि बेयाव फोसाबथायनि जोंहा जेबो प्रयजन गैया। रावआवहा जोंनि बर' हारिनि रावा बुहुमनि गेजेराव मोनसे मुंदांखा आरो सायख'जानाय राव हिसाबै जोंहा थिसनजाखानाय। दा जोंहा बेखौ जों बेसेबां हागौ फोजौनोसो नाजानांसिगोन। दा बेयाव जों मा बनायनांगोन, जोंनि रावखौ फोजौनायावहा जोंनि बर' लाइमोनफ्रा बिजाब दिहुननो नांगोन आरो बिजाब लिरनांगोन, खन्थाइ रायथाइ बायदि, सल' बायदि लिरनानै जोंहा जोंनि बर' रावखौ मेहेरगोनां आरो गेरेमसा खालामनांगोन। आरो जोंहा नैथियाव फैबाय हारिमुआव जोंहा लाइमोनफ्रा मावनो गोनां खामानि गोबां दं। जोंहा हारिमु बानायनायावहा लाइमोनफ्रा जेनेबा दामनाय देनाय सोलोंनायजों लोगोसे बेखौ जोंहा फोसाबनांगोन आरो जों फेहेरनांगोन। आरो मेथाइजों लोगोसे लाइमोनफ्रा मा बानायनांगोन, कालसार माबानायावहा फोजौखांनायाव जों गावनि गाननाय जोमनायफोरखौ जों गावनि गाननाय जोमनाय गाननानै आर'जआव फैनांगोन। बायदि हाबा, बायदि खामानि दामानिफोराव जों गावनि हारिमुखौ देखायनांगोन। आरो लोगोसे बेयो जोंनि मावनो गोनां। आरो बेयावहा जोंनि गावनि हारिनि गाननाय जोमनायफोरखौ जों लाजिनायानो जोंनि लाइमोनफोरनि मोनसे बियो लाजिनानै गानिया बेखौ गारनांगोन आरो लाजिनायखौ गारनांगोन। जेनेबा जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनायखौबो बुहुमाव दिन्थिनांगोन आरो बे जोंनि मावनो गोनां खामानि। आरो जानाय लोंनायावहा जोंहा लाइमोनफ्रा गोबां फोसाबथायाव लाबोनांगोन। जोंहा मा बानायो, माखासे मोजां जानाय लोंनायफोरखौ गारलांनानै जों माखासे गाज्रि जानाय हुदाखौसो जों सोसनना लाबाय थादों। जेरै नै दा बुंनो थाङोब्ला नै गोदोआवहा जोंहा बेबायसा सोबनाय हुदाफ्रा गैयामोन। दा बेफोरो जोंनियावहा, जोंनि लाइमोनफोरनियावहा सोबनाय आरो माखासे लोंनाय हुदाफोरा बहुद बारा जाबाय आरो बेफोरखौ जों लाइमोनफोरा गारनांसिगोन। आरो दा बेफोरो जुदि
लाइमोनावनो जुदि जानाय सोबनाय लोंनायफोरखौ जों बारा बाहायोब्ला जोंनि इयुननि जोलैफोरा बर' हारिया नोरजिया जालांगोन आरो दा जों जा मावनो लानाय खामानिखौ जों मावनो हायै जालांगोन आरो दा बेवहायनो जों जानाय हुदाखौ जों मोजां बानायनांसिगोन आरो लोंनाय सोबनाय बेफोरखौथ' फुरा गारखानांगोन आरो लाइमोनफ्रा बे खेथ्रआव जोंहा फोसाबथायाव लाबोनांगोन आरो लाइमोनफ्रा बेखौ जों बाथौ धोरोमनि लाइमोनफ्रा गोबां मावनो गोनां खामानि दं बियो आरो सोलोंथाइ लानायावहा दा जों नुनो मोनो जोंनि लाइमोनफ्रा गोबां फरायनाय फारसे गोसो गैयै जालांबाय दा सिगांनि बिबुंथिगिरिया बुंलांबाय गोजोर जानो थाखाय आरो गावखौ इस्टाब्लिस खालामनो थाखाय सोलोंथाइया बहुद इम्परटेन्ट बेवहा जेनेबा मोनसे फिसा खामानि मावनो थाखाय जों सोलोंथाइ गैयाबा जों आगानसेबो आवगायनो हाला बेवहायनो जों मा बानायनांगोन जोंनि गथ'फोरखौ सोलोंथाइ लाहोनो थाखाय जोंनि लाइमोनफ्रा बहुद मदद खालामनांगोन आरो बेवहाय जोंहा फोसाबथायनि खामानि बहुद दङ लाइमोनफोरनि माने फिसानिफ्रायनो जेनेबा हमना ला जोंनि क्लास 9, 10फोरा बै जोंनि क्लास 1 बै गथ'फोरखौ जों फोरोंनांगोन आरो गावबो फोरोंनायजों लोगोसे मा बै गथ'फोरखौबो रोंहोनाय आरो होमबानिया मा जागोन गथ'आबो रोंबाय गावआबो रोंलांबाय बेबायसा आरो मा मोजां गियान सोलोंथाइ लाबासो जों गोजोर इस्टाब्लिसमेन्ट जाहैनो हागोन आरो बायदि खामानि मावनो हागोन बेखौ लाइमोनफोरा मावनो बेवहाय फोसाबनायाव बहुद गोनांथि दं दा जोंहा आरो मा वर्ल्ड कालचार बे वर्ल्ड कालचाराबो जोंनि बर' हारियाव गोमालांबाय दा बियो मानो जोंनि बर' हारिनि सेंग्राफ्रा माने बिमा बिफाफोरखौ हेफाजाब होनाय जों नुनो मोनला आरो गोदोआव जोङो उन्दैयावहा जों बिमा बिफाफोरखौ खुब मदद होबोदोंमोन आरो थिग बिदिनो जोंनि लाइमोनफोराबो बे खामानि बिमा बिफाखौ हेफाजाब होनायजों लोगोसे गावबो खामानियावहाबो रोंनाय बे खामानिखौ मावनांसिगोन आरो होमबानियासो जेनेबा गावआबो खामानि रोंनायजों लोगोसे खामानि मावनानै गावआबो लाइफ दालांनो हागोन आं बेखौ आसा फारिनाय थाबाय आं बेखौ लाइमोनफोरा जाहाथे खामानि मावनाय हुदाखौ खालामो बेखौ आं बयनियावबो खावलायबाय आरो धोरोम बे आयदायावहा जोङो बर' बाथौआरि लाइमोनफ्रा गोबां मावनो गोनां खामानि दं फोसाबनाय खामानियाथ' जोंहा जागासिनो दङ आरो गोबां फोसाबथायाव लाबोबावनांगोन जेनेबा हमना ला नै आर'ज मेथाइ रनसायनाय बेवहा जोंहा माब्रै आर'जफोरखौ रिंसार होनांगौ बेफोरखौ दामनाय देनायफोरा माब्रै खालामनांगौ बेखौ लाइमोन सेंग्राफोरासो मावनांगौ बियो आरो लोगोसे मा जोंहा आरो बेयाव दङ जुदि जोंहा मोनसे गाज्रि हुदा दङ जेनेबा लाइमोनफोरा जोंनि बाथौ थानसालि आर'जफोराव थांनो लाजिनाय बे हुदाफोरा बेफोरखौ गारनांगोन आरो जाहाथे जों इसोर सिबिनाय हुदाखौ जों खालामनांगोन आरो मा गाव नाजानायजों लोगोसे जों इसोरखौ सिबिब्लासो नोंहाबो भाग्यआ जायो आरो थिग बिदिनो जेनेबा हमना ला नों माबा मोनसे खामानि मावनो लादों आरो जे नों बबेबा मोनसे इन्टारभिउफोराव हैनो थांदों बेवहाय इन्टारभिउफोर हैनो थांनायावहा जुदि नों इसोरखौबो फोथायनाय दंब्लासो नोंहा खामानियाव साक्सेस जायो दा आं आयदानि सायाव एसेबां बुंनो सानासै बेखिनिखौनो बुंनानै आं बाथौ धोरोमारि लाइमोनफोरा दुलाराय बर' हारियाव बाथौ धोरोमनि बागै रोखा फोसाबथाय लाबोनांगौ बे आयदानि सायाव आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बिबुंथिखौ फोजोबनाय जाबाय साबायखर थाबाय बिथांनिसिम थामथियाव
जोङो खेंफोरथि लानो सानदों नोजोराव गोनां लाइमोन बोरै जानो हागोन बिनि सायाव खेंफोरथि होनो थाखाय आङो गुवाहाटी हाइकर्टनि एडभकेट मुस्रि सार्जन बसुमतारी बिथांखौ खेंफोरथिनि थाखाय आं खावलायनाय जाबाय। खुलुमबाय। गिबि गिबियावनो बोराइ बाथौनि दहाय लानानै दिनैनि बे सावरायनाय हाबाफारिखौ नायगिरि गासै बाथौ बिबुंसार नायगिरि बिथांमोननिसिम आरो दैदेनगिरि बिथांमोननिसिम गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय खर' गंग्लायनाय खुलुमनाय थाबाय आरो लोगोसेयैनो मानिजाथाव जोंनि नोलोबारि डक्टर दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि आदा बिथांनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय जासिहरबाय। दा दिनैनि बे सावरायनाय हाबाफारियाव आंनि आयदायाव गोलैदों नोजोराव गोनां लाइमोन बोरै जानो हागोन। दा लाइमोन होननानै बुंनो थाङोब्ला जोङो सरासनस्रायै मिथिना मोनो जाय सुबुङा 20-21निफ्राय जागायनानै 40 बोसोरनि गेजेराव बा बैसोनि गेजेराव थायो जों बेखौ लाइमोन बैसो हिसाबै जोङो हमनानै लानाय जायो। दा जोङो सासे लाइमोनखौ नोजोर गोनां जोङो बोरै खालामनो हागोन बा सासे लाइमोना बोरै नोजोराव गोनां जानो हागोन बिनि बुंफोरथिखौ बुंनायनि सिगां आं मोनसे खोथाखौ फोरमायना लानो सानदों जे बेनो जाहैबाय लाइमोना मोनसे हारिनि मोनसे समाजनि मोनसे रायजोनि आरो मोनसे हादरनि साफा साफा गाहाय बाहागो जे मोनसे समाजखौ दाफुंनायाव मोनसे हादरखौ जौगाहोनायाव मोनसे हारिखौ फोजौनायाव मोनसे रायजोखौ दाफुंनायाव जौगाहोनायाव लाइमोनफोरनि गोबां गोग्गोम मावफारि हाबाफारि खामानि मावनांगौ थायो। दा जोङो लाइमोन हिसाबै मोनसे समाज दाफुंनायाव गोबां सेक्टराव दालाय दासायाव जेरैबायदि जों इडुकेसन सोलोंथाइ हेल्थ टेक्न'लजि बायदि बायदि दालायफोराव जोङो समाजखौ हेफाजाब होनो हायो। दा बैबायदि जोङो सासे नोजोर गोनां लाइमोन जानोब्ला दा सासे लाइमोननियाव मा जोङो नोजोर होनो गोनां जायो बे जाहैबाय जोंहा देहायारि बिथिङाव जोङो नोजोर होनायाव लाइमोनखौ जोङो माबायदि नोजोराव गोनां नोजोर होनो हायो होनना बुङोब्ला जों फिजिकेलि फिट जों जानो गोनां जायो। लोगोसे जोङो बे फिजिकेल फिट जिथु जानांगौ बेयाव जोंनि आथिखालनि लाइमोनफ्रा ओरैबायदि मोनसे थासारियाव जोङो भुगिनायखौ जों नुनो मोनो जाय बिथांमोना जेरै ड्राग्स लानानै एलक'हल लानानै आरो बिदिनो गोबां फेग्रा मुवा लानानै दिनै ससाइटियाव बेले बेजे जानायखौ जों नुनो मोनदों। आरो बेफोरबायदि कनजुम खालामग्रा जायफोर सुबुंफोर जायफोर बेफोरखौ कनजुम खालामनानै देहायाव आघात खालामो बेफोरो जों गोग्गो देहा बा फिजिकेल जिथु देहानि गोग्गोथाय बेखौ जों मोननो हाया। दा जोङो सरासनस्रायै मोनसे एग्जाम्पल लानो हायो बे देहानि बिथिङाव। दा जोंनि भारत हादराव बर' हारिखौ मोनसे जौगाखांहोनाय लामा आवगायनायाव दा जोंनि लाइमोनफोरखौ जोङो जोंनि जायफोर गोरों गोरा सुबुंफोर बिथांमोना सरकाराव थानाय जाय बिथांमोना डिफेन्सफोराव बा माखासे सेक्टरफोराव मावफुंनो बा एंगेज खालामनो थाखाय नाजादों। दा बेयाव
जोंनि आथिखालनि लाइमोनफोरखौ नोजोर बोयोब्ला नुनो मोनो जे 100 मिटार रानखौनो बिथांमोना खारनो हागोन हाया बिराद साननो गोनां आरो दा बेबायदि लोरबां जुदि लाइमोन जोंनि समाजाव जोनोम जायोब्ला जोंनि हारिनि धोरोमनि आरो समाजनि थासारिखौ जों नोजोर बोनायाव गोबां गाहाय थाखोआव थानायखौ जों नुयो स' सासे लाइमोना फिजिकेलि जोबोद जोङो फिट जानांगोन नोजोर गोनां लाइमोन जानोबा आरो जाहैबाय जोङो लाबावनो हायो मेन्टेलि मेलेम साननो गोरों जोङो साननो हनो गोरों सुबुं जानांगोन सासे नोजोर गोनां लाइमोन जानोबा जेरैबायदि जोङो बुजिनाय जोंनि प्रेजेन्स अफ माइन्ड जोङो मा मावनो हागोन जों माबा मोनसे जाथाय जाब्रबगोन जोंनि साखाथियाव दा बिनियाव बे साखाथियाव जाथाय जाब्रबनायाव जों बिनि सलुसनखौ माबायदि खालामनो हागोन दा मेन्टेलि जोंनि जिथु सानमोन्दांथि मेलेमनि साननायफोरा स्पिड जानो बा बिनि जिथु साननो हानाय गोहोआ बे गोजौ थाखोनि जानांगोन आं बेखौ बुंनो सानदों दा जोङो थामथियाव जों आरो लाबावनो हागोन बेनो इडुकेसन सोलोंथाइ दा सोलोंथाइनि बिथिङाव जोंहा बावैसो गेदेमा बिथां मेलेमजिबिफोरा बुंनानै गालांबाय जे सासे लाइमोन रोंखा राखा जानायजों लोगोसे बियो सोलोंथाइया बुंनो थाङोबा रोंखा राखा जों नोजोर बोयोब्ला सोलोंथाइया जाहैबाय जों माबा मोनसे इडुकेसन लानायजोंल' नङा जों समाजाव गोबां माखासे खामानि थायो जायफोरखौबो जों सोलोंथाइ इडुकेसन लानायजों लोगोसे बै खामानिफोरखौबो सोलोंनायजों समाजखौ बेंनायाव जों साखाफारा समाजखौ दाफुंनायाव जों साखाफारा जानो हायो दा सोलोंथाइ लानायाव आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों बे समाव जे जों सोलोंथाइ लानाया ओरैबायदि जानांगौ जे लिजेन्ड जोङो एक्सट्रा अर्डिनारि पार्सन जानो नाजानांगौ आरो दानि बे जाखांफुनाय जुगाव बे ग्लबेलाइजेसन जुगाव जोङो लिजेन्ड मानसि जानांगोन एक्सट्रा अर्डिनारि पार्सन जों जानो नाजानांगोन आरो आं बेखौ बुंनो सानदों दा बे बिथिङाव जोङो इडुकेसन बेलायाव जेरैबायदि जोङो एग्जाम्पलखौ जों बुंनो हायो जे दालाइ दंफां गाखोनोबा जोङो जेरैबायदि दालाइ नांगौ बेबायदिनो मोनसे हारिखौ दाफुंनोबा सोलोंथाइ नांगौ होननानै जोङो गोदो उन्दै समनिफ्रायनो बर' साहित्य सभा बिथांमोननि बुंफोरनायाव फोसावलाइफोराव जों फरायनो मोनबोदों दा बे हिसाबै जोङो गोदोनिफ्रायनो मिथि मोनबोदों जे सोलोंथाइया बेसेबां इम्परटेन्ट स' आं बे बेलायाव बे सोलोंथाइयावबो जोङो सासे रोंखा राखा सुबुं बा रोंखा राखा लाइमोन हिसाबै आवगायनांगोन बा सोलोंथाइखौ जोङो लानानै खामानि मावनांगोन आरो जों आरो ब्रैथियाव लाबावनो हागोन ससियेल नलेज जोंहा समाजनि बेसेबां गियान दङ सासे लाइमोना जोङो जुदि गामियाव जोङो बयबो गामियारि सुबुंनि फारसे जोङो फ्राय नोजोर होयो जोंनि गोरों गोरा सुबुंफोरा जे सासे BA पास जाबाय सासे MA पास जाबाय जोंनि गामियाव ओरैबायदि गोरों गोरा दङ नाथाय सिटुएसना ओरैबायदि जाहैबाय बिथाङा ससियेल नलेज दंना गैया जों बेखौ सानदांनो हाया जेरैबायदि जेनेबा जोङो ससियेल नलेज होनना बुंनो थाङोबा मोनसे जोंनि गामियाव ओरैबायदि मोनसे जाथाय जाबाय जाय जाथायखौ जोङो गामिनि गेजेरावनो सावरायनानै बेखौ सल्भ खालामनो हानाय गोहो समाजारि जिथु साननाय बेफोरखौ जोङो जिथु साननायनि जिथु बे समाजनि जिथु जेंना जेंसि बेफोरखौ फोजोबस्रांनो बा बेखौ जोङो सल्भ खालामनो हानाय जिथु गियान बेफोरो दंना गैया बेफोरखौ जों नोजोर बोनो गोनां जायो ससियेल नलेज जों बुंनो थाङोबा आरो बेयावनो जोङो ससियेल नलेजाव जोङो लाबावनो हागोन जेनेबा सासे सुबुंनि रायलायनाय बिनि फिजिकेल एक्टिभिटि बिनि थाबायनाय बिनि माथो होनाय
बेफोराव जोङो बेसेबां बेसेबां एट्राकसन खालामनो हागोन बेफोरबायदि जोङो ससियेल जिथु नलेजाव जों बेसेबांखिनि खोथाफोरखौ जों सावरायना लाबोनो हायो। दा जोङो बेयावबो ससियेलि जोङो जानो नाजानांगोन आरो लाइमोनफोरा। आरो वर्क कालसार जोङो बाथियाव लानो हागोन। जों वर्क कालसार जिथु मावनायनि मावनां हाबा बेयाव जा बावैसो सिगां जा दैदेनगिरि बुंथिगिरि बिथांमोना बेनि सोमोन्दै बुंबाय जे वर्क कालसारफोराव जोङो माखासे मडिफाइड खालामनो गोनां दङ। जेनेबा जोङो जोंनि साननाय हनायफोरखौ जोङो मडिफाइड खालामनांगौ दङ। जेनेबा जोंनि गामियारिफोराव जोंनि आबै, जोंनि आफा, जोंनि बिदा फंबाय बिथांमोना इसेबां गोरों नङाब्लाबो गोदोनिफ्रायनो गय गायनाय, बिदिनो औवा गायबोनाय, माइ गायनाय बेफोरनि सायाव गोबां रोंखा राखा। दा बेफोराव जोंनि लाइमोनफोरा बेसेबां गोरों जाबोदों दासिम। जेरैबायदि जोङो गय गायनायाव गयाव जे जोङो आनारस गायनानै जोङो बिदिनो नारें खमला बिफां गायनानै जोंनि बे जिथु वर्क कालसार बेखौ मडिफाइड खालामनो हायो आरो। दा बेफोरनि नलेजआ सासे लाइमोनाव थानांगोन। होमबाना जों सासे बे लाइमोनखौ नोजोर गोनां बा गोरों सुबुं हिसाबै जोङो सिनायनो हागोन। दा जोबथानायाव आङो स्निथि आयदायाव स्निथि जों लाबावनो हागोन। दा बेयाव लाजिनाय आरो गिनाय। दा बे मोननै बुस्थुआ जोंनि लाइमोनफोरनियाव थानो नाङा। बे जोंनि फैलारनि बिराद गिदिर बियो मोनसे फेक्टर। जोङो लाजियोब्ला, जोङो गियोब्ला लाइफआव जों साक्सेस जानाया एसे गोबां गोजानाव थायो। बा जोङो साक्सेसखौ मोना बा मोनगोन मोना बेबायदि अबस्थायाव जोङो थायो। दा जोङो बेफोरबायदि माखासे खोथाफोरखौ बा बेफोरबायदि माखासे गुनफोरा जेरै सासे लाइमोननियाव थायोब्ला जोङो बे लाइमोनखौ नोजोर गोनां लाइमोन हिसाबै जोङो सिनायनो हायो बा गनायनो हायो। दा जोबथानायाव आङो जोंनि बे बाथौ धोरोमनि लाइमोन आं बेखौ एटाच खालामनो सानबाय, फोनांजाबलांनो सानबाय बे आयदायाव। जाहैबाय जोंनि बाथौ धोरोमनि लाइमोन जाय बिथांमोना सोलोंथाइखौ लानायजों लोगोसे धोरोमाव बेसेबां फोथायनाय दं जों बेखौ नोजोर होनो गोनां जादों। दा लाइमोनफोरा जों गामिफ्राव नोजोर होयोब्ला नुयो लाइमोनफोरखौ जे धोरोमनि फारसे बारा आग भाग गैयि। दा धोरोमनि हाबाफारियाव माखासे बाहागो लायो जों बेबायदि थासारिखौ नुनो मोनो। दा आं मोनसे खोथाखौ रोखा खालामना होनो सानदों। बुहुमाव नों जेसांखिनि गोजौ थाखोनि जाया मानो, जेसांखिनि नोङो धोनि सुबुं जाया मानो, नों जेसांखिनि गोरों सुबुं जाया मानो, धोरोम फोथायोब्लासो, धोरोमनि गेजेरजोंसो जोङो गोजोन जिथु साननाय, गोजोन खोथा, गोजोन मोनदांनाय बेखौ जोङो मोननो हायो। दा बे हिसाबै जोङो धोरोम फोथायनायनि गेजेरजोंसो इसोरखौ जोङो मोननो हायो आरो। धोरोमखौ जों बिथा खालामनानै धोरोमनि आसार निति बेफोरखौ जोङो फालिनायनि गेजेरजों गोसोखौ बोराइ बाथौनि सिगाङाव बावसोमनानै जिथु बाथौ बिथायाव सिबिनानै जिथु जोंनि गोजोननाय, बोराइ बाथौखौ मोननो हास्थायनाय, बेफोर गासै जिथु लाइमोनफोरनि जिथु मावथांखि बेफोराव नोजोर होयोब्ला जों बेफोरखौ लाजाबोब्लासो सासे लाइमोनखौ जोङो सासे नोजोर गोनां लाइमोन होननानै जोङो गनायनो हागोन। जोबनायाव आं मोनसे खोथाखौ बुंनो सानबाय, जाहैबाय जोंहा सासे लाइमोना जुदि रोंखा राखा गोरों, बिनि आखल आखुआ मोजांब्ला जोङो बिथांखौ
गस्ला गिन्जि गानोब्लाबो जोंनि गामिनि बा सुबुंफोरा रेसपेक्ट खालामो होननानै बुङो। गोदोनि आबै आबौमोना बेखौ बुंबोदों। स' बेखायनो बि पजिटिभ, बयबो धोरोमजों सोमोन्दो लाखिनानै गावखौ फोसाबगोन आरो गावनि मावनां खामानियाव आवगायगोन आरो धोरोमाव अराय सम थानानै समाजखौ फोसाबनायाव आवगायबोगोन होननानै आङो बे बाथौ बिबुंसारनि गेजेरजों बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। साबायखर थाबाय। बिथाङा नोजोराव गोनां लाइमोन बोरै जानो हागोन बिनि सायाव गुवारै खेंफोरथि होबाय। बिनि थाखाय बिथांसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। दिनैनि बे लाइमोनफोरनि सावरायनाय बेयाव माबाफोर जुदि थालांबायबा